हरगासिनो दोङो लाजिदों आरो आब'आ गोदान मुगानि मोनसे मा होनगोलायो दारहाल जेकारनो नै बियो जेकार आंबो बारा बावाखै बेबायदिखौ नुनाया नैबे समावनो आब'लानाव नुबाय आरो बेबायदि बुस्थुखौ माबा गोजौआव बेरे बाहा बायदि गोनांलाय मा बुस्थु नै मेचिन दंलायो नै बेखौ माबा हाल होनना बुङोनो ओमफ्राय बै माबा जेकार होनोलै देग्लायसो नुदों आं बेबायदिखौ आब'आ बियो सिगांनिफ्रायनो दाबाय थाखायो जि बिराद मोजां मोजां जि दायो नै आरो बिदिनो बहुद अनलाइनाव बहुद नांदों ना अनलाइनाव लांगासिनो सोरबा नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन आंखौ मेसेज खालामनो हागोन आरो नांगौबा आं फट'बो हरगोन नोंसोरनो उनावहा इन्दि जि नामा बियो इन्दि जि मा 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 आगरनि दादों आगरनि नाम गैया आगरनि नाम गैया जायखिजाया नुबानो फसायगोन मोजांखौ हरगासिनो दोङो लाजिदों आरो आब'आ बे जेबो नङा नैबेलाय नै आगरा बेबायदि जागोन नाम गैया होमबा बेहा आगरहा नैबेनिफ्राय गोदान जालायबाय न नैबे हाखांबाय नैबे गोदान सानसेयाव खैथासो दादों गांसे सानसेयाव माने दानो हाया हाया न दे मोजांलै सोरबा नांगौबालाय कन्टेक्ट खालामबानो जाबाय आंनियावहा